थांगासिनो दा गथ' नोंखौबा मानिया बे बोरायबा बोराय बय थांगोथाय फुंनो रोङाबानो सान्दि थाया माइब्रानि लोंब्ला खर' सायो हाब बय थांनाय नों बोराय एथ' फुङावनो सिना फैबावबाय बहा लैखो नोंलाय नैलै बुरै आं खानाय सिनदोंमोन बै बिरखांमोननाव फुसावलानाव खानाय सिनदोंमोन बेयावनो एसे लोंना फैबाय होबानो लोंनांगौ नामा होबानो लोंनांगौ जाबायलै बुरै होबाय नालाय एसे लोंना फैबायब्रा आङो दुगैनोसै आं जाखाया बे बोरायखै ओंखामा खुरा दे ओंखामा फुरा नों आंखौ बावगारगोनसो नामालै सना आरे नों आंखौ माने बिदि सानदोंलै आं नोंखौ बावगाराथ' आरे एथ' गोबाव मोजां मोनलायबाय आरो दा आरो मा बावनायनि खुरां बुंदोंलै सना आं नोंखौ बावगाराथ' आंनि बैसोखौ गिदिर होननानै नोंसानि न'खराव बासिबालाय सना बे गथ'आबो गथ'सैलै ओंखाम जानो होननाया लिंसां आरे सना आं आइनो खोन्थियाथ' नोंनि बैसोआ बेसेबां मानो गिदिर नोंलाय गिना आरे नों बैसोखौ सिदा दा खालामसैलै सना आं नोंखौ 10 बोसोर गोदोरबाबो लायथारगोनथ' बिदिसो दे होमबालाय आइयै मा जाबावनांगौ दा र' माबा मोनसे खालामनांसिगोन वाव आयै सना माब्ला बुंनो हागोन आं गोसोनि खोथाखौ बैसोआनो बारग'लायलांनोसै आयै सना बालें गुफुर गावदां महर मोखां नोंनि अखाफोर दानसोरां नै दुगैखांबाय औ बुरै दुगैखांबाय नै बेफोरखौ जाना हो फेगानाय मानायफोरा खारगोन जा नै जा नै बोराय मोनसे खोथा मा खोथा जाखो बुरै फिसाला उन्दैया सोरखौबा गोसोथोदोंनोलै माबा बैसो गिदिर ना मा गिदिरसो खोनालाबायदों आं खोनादों दहाय मा जाबावनांगौ जाखो गन्थं सन्थं हाजोबसिगोन बे लासिं सिं खालामसिगोन बे गथ'आ हाब बोरैथो बिदि जानो मोनखो आं मिथिला मारै जाखोथाय माबा मोनसे खालामथारनांगोन बुरै मा खालामनांगौ जाखो दा एफा खस्थ'यै खाङै बाय फेदेरबोबाय ओइ बुरै आं सासे मानसिखौ सिनायोलै बे हुलाबारि अजाया औ आं बिखौनो सानथारदों बोराय बिनावनो थांसै नामा जोङो थांनांगोन बेहायनो थांसै दे थाब खालाम मा नागिरगासिनो फालि नागिरदोंलै आं दे आयु सेन्देला बहाय थांगोन सेन्देला नै आंना सेन्देल गानाब्लाबो जायोलै बेंसो बायलै मा खिनाव जागायालाय मा खिनाव बैलाय बुरै फैनि बोरो फै अ बे जोंखौ एसे मदद खालामदों बाबा फिसा मा खोथा फोरमाय हुलाबारि बाबा जोंहानि फिसाखौ रैखा खालाम जिराय बाबा जोंखौ मोनसे राहा होदो बाबा जोंहानि फिसालायानो सोरबा बैसो गोदोर हिनजावखौसो एबा गोसो थोनाय मानाय लाबोगोन मागोन होनगासिनो बाबा जोंखौ माबा मोनसे राहा दिन्थिदो बाबा आं बुजिखाबाय जै हुलाबारि आयु बोराय मा जाखो 1 2 3 4 1 2 3 4
1 2 3 0 बोराय जाबाय जाबाय फिसा सिखार नोंसा फिसालानि खाफालाव बैसो गोदोरसो लिरनाय दं बैसो गोदोरखौनो मोनखागोन बुरै ओइ बुरै मा जाखोलै बुरै दैखौ सारनानै हो बुरै सिखार फाग्ला बोराय बाबा मा खालामखो नोङो बाबा मा जाबावगोन बोराय जोंनि गन्थं सन्थं दानसिगोन बे गथ'आ सिन्था खालामनाङा बाबा माबा उफाय दं मोजां जागोन बाबा सिन्था खालामनाङा मोनसेल' उपाय दङ मा उफाय बाबा नो बेखौ ला बाबा बेखौलाय मा खालामनांगौ जाहोनांगौ जाहोनांगोन बेखौ जाबाय दे बाबा दे जाबाय दे जोबोद जोबोद साबायखर दे थुदो बाबा दे दे सिन्थायानो हाला आं बोराय थुदो बुरै सिन्था खालामथारनांला हाला आं खर'आनो गावजोबसै फुनिसै जोंनि खाफाला बोराय हाब बुरैयालाय फाग्लि जाबाय नालाय बेलाय नोंखौ सिगां जबरो नै खाद बोराय नोंनो सानसेयां दिनै नों सानसेयां लोंबायसो बियो अरे मोजां मोननाया बैसो देर बुंजायालै सन्ना अरे मा जाखो मालाय मा जाखो अरे मा जाखो मा बियो हा नों मा खामानि मावदों नोङो मा खामानि मावदों नोङो हिनजावखौ मानो गोसो थोदों नोंनि बैसो गोदोर ना मा होनदों आंनो बे हिनजावखौ नांगौ आरो बेखौनो हाबा लाखागोन आं हाबा लागोन ना बुंदों बेखौ हाबा लागोन नालाय जाया नै बेथा नोंखौ गारनायनि मुलि लाबोदों जोङो हे माथो बुरैया बुंना लाबायले फै सना फै लाजिना दे दे थौ आयै फै आयै अखा एसे हाबानो माबायदि दैया जमा जायो आयै बहा दङ आयै मा सेव जाखो बे मा सेव जाखो आयै बिफा बोराय नोंसा फिसालाया नाय र' नोंसा फिसालाया माला बारनाय आयै आं हाबा लाबोखाबाय दे जाखाबाय दे स्र' जाखाबाय जाबाय मा जेबो नङा सोरनो नङा हाबा लाबावबायसो बियो सिनु लाबावनाय आयै बेसेबां गिदिर गिदिर नुखादोंखा मा खालामबावसै फिसा जाबाय बिमा जेबो दा बुंसै थोद फै बाबा बिहामजो फै खारग'बाय दे यास बहा थांनो
आंनि बाजाराव एसे थांना फैनो र' ओमफ्राय थोरसि दाखिसो सुना दोन दे आइया नुबा आरो बिखिनि रागा जोंदों आरो ना दे दे जागोन दे बेखौ दोनहैग्रोनोसैलां बहा दोननांगौ जाखोथाय एसे फोराननांगौमोन बेवहायनो दोनसैहाय आङो बे जौ संग्रा हान्दिखौ बहा दोनखो बे हिन्जावा गथ'आ मा जाबावनांगौ बिखो बे जौ संग्रा हान्दिखौ बहाय दोनखोथाय रागायानो बेफोरावसो माने फोराननांगौ जाखो आइ माजों हानांगौ जाखो दे माथो नागिरदांफ्रा बे रांखिनि बुरियालाय खामफ्लायफोराबो नै गलांजोब्बाय मा नागिरदों हाय बुरै नै नोंसा बिहामजोआ मा गोजौआव हान्दिखौ दिखांना दोनदों रागायानो माजों हाननांगौ जाखो दे आंहा ओइ बोराय हानना होद' खामानि गैयि खामानि मा मावलाबायखोसो नोङालाय है जायालै नोंदो बिजोंनो हाननांगौ no मा जाखो मा जाखो बुरै मोना खुङा अरे मा जाखो ओइ नोंखौ गारा बुरै मा जाखो गिथावनानो